मैया आसाम विधान सभानि जि बाजेट सेसन जागायनाय आरो बेयाव राज्यपालनि भाषणखौ लानानै शिक्षिदलनि स्ट्रेंथेन खालामनायनि सायाव बा मोर एम्पावर खालामनायनि सायाव मैयानि बाजेट सेसनाव सावरायनाय जादों। थोंजोङै नायोब्ला भारत उदांस्रिनि उनाव गिबि खेबनि थाखाय गोलाव सम बर' माहारिनि थामोनथा रैखाथि जोंनि आलादा रायजोनि सोमावसारनाय आरो सोमावसारनायनि उनाव BAC BTC BTR मोनथाम गोरोबथानि उनाव मैयानि बाजेट सेसना बा दिसपुरनिफ्राय क'क्राझार BTRनि हेडक्वार्टाराव जि सेसन बेयाव खुंफुंबाय बे थारैनो मोनसे सिगनिफिकेन्ट मोनसे माइलस्टोन आरो बे मोनसे हिस्टरिक बे बिथिङाव आसाम सरकारखौ आसामनि गिबि मन्थ्रिखौ आरो आसाम विधान सभानि स्पिकार BTRनि मानगोनां चिफ बिथांमोनखौ जोङो थारैनो बर' हारिनि जानानै धन्यबाद बावनांगोन। आरो बे सावरायनायनि गेजेराव गोबांथार माखासे भिउस अपिनियन्स आरो इनसाइड द हाउस आउटसाइड द हाउस मिडियानि गेजेरजों आरो इनसाइड द हाउस गोबां माखासे डिबेट खोथाफोरा बेयाव हाइलाइट जादों आरो माखासे मेटारा मिक्सड आरो माखासेया जाबाय स्पष्टहै बेयाव ओंखारदों। दा बे बिथिङाव रुलिं आरो अपोजिशननि जिफोर खोथा आरो बाथ्राफोर दङ बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफादा नायबिजिरदों। जोङो मा पइन्टसा बेयाव हाइलाइट जाखो शिक्षिदलनि मेटारखौ लानानै आरो BTR एकर्ड इमप्लिमेन्टेसनखौ लानानै बेयाव अपोजिशननि माखासे MLAफोरा रेज खालामदों जे 100% एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानांगौ आरो UPPL दोलोआनो जा BPF दोलोआनो जा बिथांमोननि MLAफोराबो शिक्षिदलनि स्ट्रेंथेन खालामनाय आरो एकर्डनि दफा मावफुंनायनि सायाव माखासे खोथाफोरखौ बेयाव हाइलाइट खालामदों। थारैनो बे गासैबो माने ओंथि दङ आरो जोबनायाव गिबि मन्थ्रिया जिखिनि बियो क्लेरिफिकेसन होबाय हाउसनि गेजेराव आरो हाउसनिफ्राय बाहेरायाव फैनानै जे 125 जि एमेन्डमेन्ट BTR गोजोन गोरोबथानि जि मोनसे मुल आत्मा आरो जि आइननि मर्यादानि गेजेरजों बिनि समस्ति बारायनायजों लोगोसे शिक्षिदलखौ आप टु डेट लेभेल लांनांगौनि जि मोनसे बेयाव माने जि एजेन्डा हाबनानै दङ बेखौ आसाम सरकारा बा मैयानि हाउसनि गेजेरजों भारत सरकारखौ गोख्रैनो बिनि बिलखौ लाबोनायनि थाखाय नारसिनगोन होननानै गिबि मन्थ्रिया जि खोथा होदों बे थारैनो बाख्नायथाव आरो जोङो धन्यबाद होदों। स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि सायाव गोख्रैनो नैबे बाजेट सेसननि गेजेराव मडेलिटि आरो फर्मुलानि गेजेरजों हाबा मावनाय जागोन होननानै बुंदों। दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद शिक्षिदलनि बाहेरनि स्कुल आरो इनसाइड द शिक्षिदल बे गासैबो स्कुलफोरखौ रेडि खालामनाय जाबाय। खोब खम समनि गेजेराव जोङो सोलोंथाइ मन्थ्रिनो गथायगोन बे मोनसे बिथिं। गुबुन मोनसेया जाहैबाय जे गामि सोसननायनि बेलायाव जे 100%नि खोथा ओंखारदों बेयावथ' कुनु डिमडआनो गैखाया आरो जिखिनि रेभिनिउ आरो फरेस्ट माने भिलेज दङ बिनि बेलायाव एबभ 50%नि जि मोनसे बेयाव मेजरिटि ट्राइबेल पपुलेसन होननानै दङ बे हिसाबैनो बियो थांगोन। 100%ल' गामिखौ सोसननायनि बाथ्रा गैया, 100%आथ' कुनु डिसपुट गैया, खिन्थु आदार देन डेट 50 एन्ड एबभ 100सिम जिखिनि ओनसोल आरो एरिया बेखौ जोङो सोसननायनि थाखाय खामानि मावगासिनो दङ आरो बे बिथिङाव जोङो मेक्सिमाम गामिखौ सोसननायनि गेजेरजों BTRनि जि सिमा बारायनायनि जि पूर्णांग जि लेभेल बेखौ जोङो मावफुंनांगोन। गुबुन फारसेथिं मैयानि बे CMनि स्पिचनि गेजेराव गोदानै क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम 4 लेन इनफ्रास्ट्राक्चार रड डेभेलपमेन्टनि खोथा 500 माने क्र'र पेकेज रड एन्ड इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि खोथा सरलपारानि रड डेभेलपमेन्टनि खोथा आरो माइन्डफुलनेस सिटि जि गेलेफु भुटानाव जि बानायनो थांगासिनो दङ कन्टेम्परारि पेरेल लेभेलाव जौगाहोनायनि जि खोथा बियो डेभेलपमेन्टनि पार्ट आरो बेखौथ' जोंनो नांखागोनखा आरो बे बिथिङाव बिथाङा मख'दों जे उदालगुरियाव मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल गायसननायनि 2027
बेखौ थारैनो जोङो बरायो खारन क'क्राझार मेडिकेल कलेजनि उनाव तामुलपुर मेडिकेल कलेज आरो थार्ड उदालगुरियाव मेडिकेल कलेज आरो बेखौ थांनाय 17 जानुवारियाव जेब्ला बिथाङा जापान आरो करियाव दावबायहैदोंमोन फुंबिलिनि समाव बिथांखौ एकर्डनि सायाव प्रेस खालामनो थाखाय लोगो हमनाय जादोंमोन आरो बे सानाव स्पेशली आङो बिथांखौ रिक्वेस्ट खालामदोंमोन जे हेल्थ केयार फेसिलिटिनि बेलायाव उदालगुरि जिल्लाया बा आनडिभाइडेड दरंनि जि पार्ट माने बेयाव भुटान आरो अरुणाचला जेराव नांजाबनानै दङ बे जथेस्थ' बेकवार्ड जानानै दङ आरो बेखायनो उदालगुरियाव गंसे मेडिकेल कलेज गायसनोबा रायजो राजानि बा जिखिनि जेंना जेंसि दङ देहाखौ लानानै हेल्थखौ लानानै बेयाव जथेस्थ' मदद मोनगोन बेखौ बुंनाय जादोंमोन आरो बिथाङा बेखौ मैया एड्रेसनि गेजेरजों कमिटमेन्ट होदों बे थारैनो बाख्नायथाव बागुरुम्बाखौ 2025नि डिसेम्बराव बेखौ मावफुंनानै बा बेखौ डेमनस्ट्रेसन खालामनायनि गेजेरजों बिनि मर्यादाखौ बांहोनायनि कमिटमेन्टखौ होदों बे गासै बिथिंखौ नोजोर होनानै दुलाराय बर' फरायसा आफादा मैयानि जिखिनि हिस्टरिक जि बाजेट सेसन आरो बेयाव 6 सिडुलखौ एमफासिस खालामनानै बिटिआर कार्बि आंलं आरो डिमा हासाव जि मोनसे डिसकासन जाबाय आरो बे लेभेलाव खोथाया स्पस्ट दिनैनि 6 सिडुल मोनसे समाव बियो अट'नमास काउन्सिलमोन आरो आल्टिमेट बेखौ जोङो जोबथा थांखिसिम जोङो फोजौलांनांगोन बड'फानि जि मोनसे गेरेमसा हारि दानायनि सिमां आरो पलिटिकेल जि सेल्फ डिटारमिनेसन आत्मनियन्त्रणनि जि खोथा आरो सांबिधानिक राजनितिक मर्यादानि खोथा बेखौ जोङो आल्टिमेट पर्यायसिम लांनांगोन दा बे वान स्टेप दिनै बेयो आवगायबाय थारैनो मिजिंथिदों जे गोबाङा जिखिनि इन्टेलेक्सुयेल दङ एकाडेमिशियानफोर दङ जिखिनि पलिटिकेलि कनसियास सुबुंफोर दङ आरो जातीयताबादनि आधाराव सोमावसारनायनि गेजेरजों थांनाय 40-45 बोसोराव जायफोरा दिनैबो गोथाङै दङ बिथांमोना मैयानि बाजेट सेसननि गेजेरजों 6 सिडुलनि सायाव बर' हारिनि आत्मनियन्त्रणखौ लानानै बड'फानि जि मोनसे सिमां आरो सान्थौखौ लानानै जि सोमावसारनायनि जि धारा बे धारानि गेजेरजों दासिम जिखिनि मोनबाय आरो सरकारा बेखौ स्ट्रेंथेन खालामनायनि थाखाय जिखिनि कमिटमेन्ट होदों बेखौ जोङो मोनफुंनांगोन आरो माखासे खोथाया बास्तब आरो माखासे खोथाया अबास्तबबो दङ दा बेखायनो बास्तबमुखि प्रेक्टिकेल जिखिनि बेयाव इमप्लिकेसन दङ बे प्रेक्टिकेल इमप्लिकेसनखौ लानानैसो जों आवगायलांनांगोन सरसायाव गोबां खोथा फैगोन गोबाङा गोबां रेज खालामगोन गोबां इस्युफोर खालामगोन दा जोंनि थांखिया जादों 100% एकर्डआ इमप्लिमेन्ट जानांगौ आरो जोंनि एनडिबि बिथांमोननि जिखिनि जेंना जेंसि बियो जोबजोबनांगौ आरो बेखायनो जोङो हाबाखौ मावबाय थादों दिनैनि बे थासारियाव आङो सरकारखौ फिन धन्यबाद होदों गिबि मन्थ्रिखौ धन्यबाद होदों आरो बिटिआर चिफ बिथांखौ धन्यबाद होदों नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि जातीयताबादि जि सिन्ता सान्थौ जातीय सत्ता आरो हारि दानायनि जिखिनि जोंहा एजेन्डा दङ अबजेक्टिभ दङ जोङो जोंनि मथे इन्डिपेन्डेन्टलि जों हाबा मावलांगोन सरकारा सरकारनि हाबा मावगोन दोलोआ राजनितिक हान्जानि हाबा मावगोन खिन्थु दुलाराय बर' फरायसा आफादा आनकमप्रमाइजिं भाबै जातीयताबाद जातीयनि सत्ता हारिनि थामोन्था रैखाथिखौ लानानै जों हाबा मावलांगोन आरो बे बेलायाव मालाबा जों सरकारजों सावरायगोन मालाबा जों जोंनि बायदि जायाब्ला जों सोमावसारगोन मालाबा जोङो आवाज होगोन मालाबा जोङो नारसिनगोन बेनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गुबै धारा आरो बिनि केरेक्टार्स आरो बे केरेक्टार्सखौ दोननानै जातीय संगठना जेब्लाबो गावनि ट्रेकआव मजबुतै रोखायै हाबा मावलांगोन गोजोन्थों क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जोन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार क'क्राझार सहरनि ग्रीन फिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडी रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जोन गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जोनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जोनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं क्ल' मेशिन भार्चुएल रियेलिटी हेमर एयार हकी पाइरेट्स फ्रग
मार्क शूटार बाइक रेसिं कार रेसिं बास्केटबल फान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम ज'नाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।